खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां नांगौबा साबस्क्राइब खालामनो हागोन, लोगोसे लाइक खालामना होनो हागोन। लास्टआव थुगि भिडिअ दिनैनि गाहाय गाहाय खौरांफोरखौ नायलांबाय थागोन। थांनाय नभेम्बर 4 एबा रबिबारनिफ्राय आसामनिफ्राय लांखारनाय फालांगिरिखौ मिज'रामनिफ्राय पुलिसा उदां खालामनो हादों। थांनाय नभेम्बर 4 रबिबार आसामनिफ्राय लांखारनाय फालांगिरिखौ मिज'रामनिफ्राय पुलिसा उदां खालामनो हादों। गंसे समायना रमायना नखराव साग्लोबदों खोमसि जोमै। गंसे समायना रमायना नखराव साग्लोबदों खोमसि जोमै। बिथांमोना बिटिआर सरकारनि आरो सुबुं अनफावरि रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ हरनो हेफाजाब बिदों। सोरबाफोर अनसुंथाइ हरनो गोसो दङब्ला बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव अनसुंथाइ हरनो हागोन। भारत हादरनि 4 बैसोगोरा सुबुङा साइकेलजों गुजरात अरुणाचलसिम दावबायदों। 16 बैसोनि सुबुंफोरा साख्रि सुक्ति मोननानै 3.8 मिटार दावबायदों। बिथांमोना देहाखौ स्ट्रं एबा लाखिनो थाखाय बिथाङा बेखौ खालामदों। हायुङारि मानास हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै हरखाबै मासे हाग्रानि मोसौआ थैदों। हायुङारि मानास हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै हरखाबै मासे हाग्रानि मोसौआ थैदों। बाक्सानि दावरायबारिनि गसाइखाय बिथायाव हायुङारि मानास हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै हरखाबै मासे हाग्रानि मोसौआ थैदों। बाक्सा दावरायबारिनि गसाइखाय बिथायाव। मैया थांनाय डिसेम्बर 5 सोनाब बंग आरो बंग लैथोमा आरो बांलादेश बांग्रिं मावदों। 5.0 मिटार 8 रिंगानिफ्राय 9 रिंगासिम 5.7 मिटार बांग्रिङा मावदों होनना। भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालामनो हागोन, लोगोसे लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। जै बर' हारिनि जै। गोजोन्थों एसेनोसै।